माबोरै दङ रायजोफोर बिथिंलाय बिथिं मेंजोब्बाय दां बाजैमोना गिबियावनो बेयाव नुजाथिफैनो हानाय बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। देग्लायनि रंजालि बैसागुआ बयनिबो जिउआव गोजोन आरो सोरां लाबोगोन होननानै आं इसोरनि सिगाङाव आरज गाबो। बेखिनियावनो देग्लायनि खुंगा 12थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय राइजिं इउनाइटेड क्लाब एन्ड लाइब्रेरि बलंगुरि बिथांमोना दिनै एफाग्राब गिदिर प्रग्राम खुंनानै लोब लोब बयबो फैनानै थुलुंगा होफैनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो दिनैनि नैबे राइजिं इउनाइटेड क्लाब लाइब्रेरि आफादगिरि बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बिथांमोननि थाखाय खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजोफोर। मानोना बिथांमोननि थाखायसो आं नोंथांमोन बयखौबो लोगो मोननो हादों दिनै आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बयबो बेबायदि एफाग्राब क्राउड आं बेबायदि देग्लाय बैसागु गादोंबाबो बेबायदि क्राउड नुफेराखैमोन। खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजोफोर। साबायखर। आं बेखिनियावनो मिथिंगाजोंबो एसे रायलायनो लुगैदों। सेंग्राफोर दङ दा सेंग्राफोर? बांद्राय गैया नामा सेंग्राफोरालाय? सेंग्राफोरा मोजाङै खोनासंनानै लाखादो। जोंहा मिथि नार्जारिया जोबोद फैसा गोनां। मिथिगौ ना माबायदिहाय? मानोना बिथाङा सासे इउटिउबारबो, सासे एक्ट्रेसबो, सासे सिंगारबो आरो सासे दाथ' एंकारबो जाफैबावबाय। फैसा दोननोनो जायगा गैया बिथाङा। सोरबा लाखिगोन नामा बेयाव मिथिखौ? नङा नङा रायजोफोर सेस खालामगोन बिसोरखौ थगायनानै सोरखौबा फैसा दङ होननानै लांहोनानै गाबहोगोनसो खोमा सामफ्रामबो मिथिबायना। बिराद फैसा दं नाथाय मोनसेल' कन्डिशन। बे कन्डिशनानो जाहैबाय बिथांखौ बिराद अननांगोन आरो जि जोम सुनायनिफ्राय ओंखाम ओंख्रि संनायनिफ्राय गासिबो खालायजोबनांगोन बिथांखौ जुदि लाखिनोबा। दंना नामा बेवहाय लाखिनो हानाय? बे गासिबो हेलेना दैमारिखौ लाखिनासो खालामनांगोन रायजोफोर। हेलेना दैमारिखौ लाखिनोबा बे जिखौ सुखानांगोन। फैसायाथ' दोनथ्र' हायै ना मा बुङो? मानसियाबो सुन्द्रिखाजों ओमफ्राय मा होनो हौवायाथ' जि होनो बेखौनो मानिगोनदां। मानिगोन नामा क्लासफोरा? नाथाय रांखिनिबो ना आङो। नों बायदि अनसुलि नङाना। अननोबो गोरों बिथाङा। अननो रोंनांगोन ना मा बुङो रायजोफोर? अननो रोङाबा बोरै जालायखो ना रायजोफोर? फिन खेबसेबाव रोजा रोजा साबायखर थाबाय बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम। गोबां आलासि बिथांमोन दङ बेनिखायनो बांद्राय गोबाव रायलायबाय थालिया। एसे रंजानोसै ना मा होनो रायजोफोर? बिदिब्ला बयबो थाग थियारि जानानै थाखादो। मोसानोसै ना मा होनो? दे बिदिब्ला